Ananda bazaro lamps जों visit खालामनानै ताबो आगरतला भाई सातनाला visit थिगा ताबा अब जोंनि Ananda bazaro जों ताबो visit खालामो हाँ किसक करना lamps और lamps गोबां माबि नुबोगोन न'खौ एमन नायथाव एबं जागा जे नायथाव अब गभर्नमेंट अफ इंडियन एवं गभर्नमेंट अफ त्रिपुरा जुदि जोङो हेल्प खालाय lamps बेफोराव जों जेबो खालामखै नायथावखै खालाम मालाय एवं अरनि स्टाफ एवं तिनि आने लगे तो अरनि एमडी एवं आने टी एजेंसी हापां चालनाय नाइकल दंनाय चित्त देबरमा लगे दङ तारपरे अरद आनि लिडारशिप एवं प्लास अरनि स्टाफ रक दङ आनि लगे बरम जों नायनाय अल lamps दं तेबो साखाव टिसारन बागै एवं अल lamps जों दतखन फन्दति साय मानाय पाब्लिक नि आफतन कामनाय पाब्लिक न जों सहायता खायनि बागै जोंनो गभर्नमेंट अफ इंडियन गभर्नमेंट अफ त्रिपुरा जों रां तुबानो बागै आं सरकारनि पक्ष एवं आं अबनि टिटिए जेव बाजा मानमान करे जत जागा गुरि नै जाक बनि बागै आं गभर्नमेंट अफ त्रिपुरा एवं गभर्नमेंट अफ इंडियन न आनि गबं एवं बरक दृष्टि आकर्षण खायतन এই आनंद बाजार हाई जागा दं अब ताबुक फट 10 दिन थाखाय कारेन्ट फ्री खर'आव आं नायनाय जेबो जुदि आं चुबा खांखाय आं lamps खायमान माया नायनाय खर' आं खिन्थु साइन्स अफ टेक्न'लजि बुङै आं लाइट सोलार दिनानि बागै आं हयनाय एबं आं प्रजेक्ट खालाय हामबाय lamps ni anda deklai masih busuro ke no lamps department no bara mari non tiya bo dugana tuma item ni juta central lo tuma tuma sudu buri rong sim da nakla rong puto buri rekla besi bo jaga ni mung tuma Ananda bazar noni income ro lem surok phai mase kono samoyo phamna yo kono sam phamna yo tu tele surok phai ta ka ta no jehetu lamps bara mari game surok non 6000 ro reply yo masara ya mungkin nadu bye